जिउ बावनांबाय बिखा जोंनि बयबो लांदां जालांबाय 사다가 사우나라 생각하는 거 생각하는 거 진짜 बिटिआर गोरोबथा जाबावबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखानि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलं थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20th मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा बर'फोर खौसे जा दाबो सम दंबावो मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदों गुबुना हनै जोंखौ खैसारसो साफिनबावबाय नङाब्ला बड'फानि सिमाङैनो थालांगोन फै जों बयबो खौसे जायो खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा गावसानाया जेननाय बिसि बे दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया गावसानाया जेननाय बिसि बे दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया